गारि सालायनायाव हेलमेटखौ रैखाथिनि थाखाय गाननाय जायो। गारि सालायनायाव हेलमेट गानाबा बेनि थाखाय आयेन बायदियै नोगोद रां जुरिमानाबो फोनांनाय जायो। नाथाय गोबाङानो गारि सालायनायाव हेलमेट गाना। खायफा हेलमेटखौ आयेननि नोजोरनिफ्राय बारग'नो थाखायल' गानफ्लायो, रैखाथिनि थाखाय नङा। खायफाथ' हेलमेटखौ माबोरै गानो बेखौबो जेबो मिथिया। बेबायदिनो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे मिनिथाव भिडिअ'। गंसे स्कुटिजों लामायाव थांबाय थानाय सानै आइजोनि गेजेराव सासेया हेलमेटखौनो उल्था गानदों। जानो हागौ आयेननि नोजोरनिफ्राय गावखौ दोनखोमानो आन्थाल' हेलमेटखौ गानदों। थारैनो मिनिथावना आरो साननो गोनां। हेलमेटটো উল্টাকে পিনছে। হেলমেটটো উল্টাকে পিনছে। হেলমেটটো উল্টাকে পিনছে। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।